गोदानालाय सोरथो जाखो? बेलाय बेनो हिनजाव गोदाना। आला मा हिनजाव गोदान? थात्तारिगा गसाय। औ फिसाफोर, नैबे दुमफावानो सन्थलाखौ नायनो फैदों। मा होनखो नों फावरि बोराय? आं हौवा नायनो फैदों। लासिंसिं हौवा नायनो फैदों। आं बबा जाबायलै, आं बबा जाबाय। आंनि लोगोखौसो आंनि मेजरनाया नायनो फैदों। बेनिख्रुइ गाज्रि सिमां आरो मा दंबावो? आइ बोराय, मा फाल्थु होनलाबायदोंहाय नों? नंगौलै फिसा, नोंनि आइ आफाया नोंनि हौवा नागिरगासिनो दंमोन। बेनिखायनो आं नैबे सन्थलाखौ मोनबाय। आयु हाबाब हौवा नायफैलायनो दिन जाबायना आंना। एसेबां गाज्रि दिन सफैबायना आंना। आयु हाबाब हौवा मोनफेरिथां माथां हौवा नागिरलायनाय दिन जाबायहाय दुमफाव। आयु लासिंसिं। खोथायालाय बिराद गाज्रि जासिगोन नामालै? हट खारखानोसै आं। दुमफावा हौवा नागिर फैलायदों। दुमफावा हौवा नागिर फैलायदों। आदेलाय खुगायानो साजोबलायबाय। सासे हिनजाव गोदानखौ नुनानै बिहुस जाबाय। सासे हनै हौवा नागिरनो फैनायानो गाबलाबायसो थाबाय। नांगौबा आं बुरैनानै थागौमोन ना, अब्लाबो आं हौवा नागिरामोन ना। हामबायसै दुमफाव, गाबनांलालै। थैबायसो नामाब्रा? थै दुमफाव, दसे सिरि थाथ', मासे गाबोब्रा। बेलाय सन्थलायालाय मा जामारखोब्रा? आंखौ बिमा बिफाया हौवा नागिरनो थाखाय लानानै फैदों। खारनोसै आं न'सो गारनानै। दुमफाव आइला दुमफावाबो खारलांबाय, बमब्रमायाबो गैला। बे सन्थलायालाय माला हुसाव फैगोनब्रा? सन्थला जौ लोंनोबा, बेदर जानोबा, अमा एवनाय दं, खाजि जानोबा अमाबो सावना जागोन, जौ बिदैबो लोंहोगोन, ना भाजिबो दङ। सिन्था गैयालै सन्थ, सिन्था गैयालै। सन्थ, जौ लोंनोब्ला सिखारद'। जौ बयनिबो गोसोआव बहाथ' नों जौ? सोरलै नों? आरो आंलाय बहा दङब्रा? हाय, मानसिनावलाय मेलेम होनाय बुस्थुआनो गैला नामाब्रा? मा दसेनो सिनाया जाब्रबखो? बोरलै, न'खरावलाय रावबो गैया नामाब्रा? जौ बोथोरा लाबोदो, हाफ क्वार्टारसो, इनिफ्राय ना फिसा फिसा एवनाय लाबो। आइला मा जाखो मानसियालाय सन्थलायालाय? दसेनो मा गोजोनै जाब्रबलाबायखो? ना सिमांसो नुदों? ना आं गावसो सिमां नुदोंलै अमा राजा? आं गावसो सिमां नुवाखैथ', र' खेबना नायनि आं गावखौनो। आरे सालायदों माथो, थारमाने आं सिमां नुवाखै। नों मासे दावरावब्रा, सोरलै नों? थोद सन्थला साला, आं अमा राजाखौनो सिनायाखै नामा नों? अमा राजा बयनोबो खाजाया। बबेनिफ्राय फाग्ला फैलाबायोब्रा? बमा मोनसेल'सो गोलैदोंमोन, माबा गिदिर गिदिर बमा गोलैगासिनो दं माथोलै अमा राजा नोंनि खर'आव। फार्स्टआव सन्थलाया दुमफावजों नायजाफैदों, दुमफावा सन्थलाखौ नायफैदों। बेनि उनाव सन्थलाया आंखौबो सिनायला, रावखौबो सिनायला, गावनि न'खौबो सिनायला। मा जाबावगोनलै? जानाय नङालै, बेयाव थाबाय थाबा आं गावसो फाग्ला जागोनलै दा। दुमफावालाय बहाथो थांखो? गैला, दुमफावा खारबाय, ट्रेन गाखोहैनो थांबाय दुमफावा। मा? औ, दुमफावा न'आव थालानो खारबाय दुमफावा। दा मा जानांगौ जाखो दे? बिमा, ओइ बिमा। दे जानो गोनां बियाय, जिरायदो, साहाखौ लोंनोसै। माखासेलाय बहाथो थांखो? आरो दुमफावालाय? दा बुंसै आरो, दुमफाव बिमा दा बुंसै, बिराद गिदिर बाथ्रा जाबाय। मा बाथ्रा? दुमफावा खारबायनो। मा होनखो दुमफावा खारबाय? आयु मानोसै?
नोंसानि फिसालायाबो फैयाखै माथो दाबो बिराद गिदिर बाथ्रा जाबाय नङाना मा बाथ्रा जालायखो नोंसाना फिसाजोआबो बहाबा खारबायनो जोंहाना फिसालायाबो न'निफ्राय ओंखारलांबाय मा होननाय जादोंसै जानो मा जानांगौ जाखो दालाय माथो खालामबावनांगौ जाखो गावबागाव फिसाखौ नागिरनांसिगोन जोंहानाथ' गावनि रुमावसो मोनबाय बे मैगंखौनो फानहैलायसिगोनसोदां नोंसाना हौवा मानसि जोंहानासो हिनजाव मानसि बहा थांगोन बहा मा जाहैगोन जों थांदोनि नामा नोंसोर थाथ'दो दे होमबा थाथ'दो दा मा जाबावगोन बिफा जों बिहामजोनि मोखां नुनाय नंला नामासै फिसा फिसौनि मोखां नुलांला नामासै है बे जुमाय फाग्ला गावनि गोसो बायदि खालामग्रा मानसिखौ नागिरां थाथोंसै बहा थायै थाहैथों बे नाजिबोदा आंखौ नागिरफैयाबानो जाबायहाय आंहाबा लावदुम फिथा फाननानै माहाजोन जानो नागिरदों बे आंखौ माबा न' सिङावसो थाजाबाय थानो लुगैयो न' सिङाव थानानै ओंखाम ओंख्रिल' संबाय थानांगौ आरो माखौबा ओमफ्राय गावजों नांलायबाय थानांगौदां आरो आइया हाफां आरोबाव नों लावदुम फिथा फानफैलायबाय मा आंखौ माहाजोन जाजानो गिदों नामा नोंखौलाय आंलाय मानो माहाजोन जाजानो गिनांगौ जाखो हाफां होमबालाय मानोथो मालाय फिथा फानना जानायखौ नोंलाय मानो मेगन सादों मा आं नोंखौ जाहोआखै आरो नों आंखौ ओंखाम जाहोबाय थाबाय नालाय बेनिखायनो आंबो नोंखौ फिथा फाननानै जाहोफिननोसै आरो हौवा हिनजावानो बिदि जाबाय हा आंनाव जेसेबां फैसा थाखा दङ जेसेबां रां रुफा दङ बेफोर गासिबो नोंनिनोखा माथो बेनिखायनोथ' रायबाय थायो आरो नोङो गावनि खामानिया जानायखायनो हाद हाफां मा गोदाव सोराव खोथा बुङो माथो नोंनि खामानिया जाबाय थानायनि दुगा आरो बेनिखायनो आंबो नोंखौ जाहोफिननोसै मिथिबाय फिथा फाननानै हिनजाव मानसिखौ हाया बायदि मोनदों नामा हाया बायदि मोनदों नामा आं नोंखौ हाया होननानै बुङाखै आजिखालि हिनजावफोराबो गासिबो खामानियावनो एक्सपार्ट जाजोबखाबाय आं मिथिगौ हायो थेवबो आं नोंखौ बेबायदि फिथा फाननायखौ आं नायनो सुखुथाराखैलै हाफां थौ न'आ थांफिननोसै गावबागाव थां थोद हाफां मानो बेबायदि अख्रा नोंलाय नों अख्राखायनो आंबो एसे रागा जोंग्रा जाबायलै दाना नों मेगन सादों नङा होनलाय आंनि फिथा फानना जानायखौ नोंनि फिथा फाननायखौलाय आंलाय मानो मेगन सानांगौब्रा हाफां मानो मेगन साया जानांगौ नोंलाय नाजिबदां नों बांसिनसो मेगन सागोन आगदानिया मावलाय आगसिनिया साबाय थागोन नोंना मेगना मिथिबाय आंनि बे फिथा फाननाय बिजनेसखौ नुनानै आं फिथा फाननानै बिराद गिदिर माहाजोन जागोन ना अब्ला नोंनिख्रुइबो बांसिन माहाजोन जागोन बेनिखायनो नों लाजिगोन उनावहाय मानसिफोरा बुंगोन ना हनै नाजिबदांनि हिनजावा माहाजोनथार मालाय होननायखौ खोनाबा नोंहा बिराद दुखु मोनगोन ना बेनिखायनो आंनि माहाजोन जानायखौ नुनानै नोङो मेगन साग्रोखादों बेनिखायनो आंखौ फिथा फाननो होआखै हाद बारा जाबाय ओमफ्राय लावदुम फिथा फानना जानायनि हौवा होननानै बुंजानो लाजिदों आरो नङा होनलाय नाजिबदां नङा होनलाय फानगोन आं लावदुम फिथाखौनो फानगोन माहाजोन जागोन नोंखौबो सानसे समाव बुंजाहोगोन आं हनै लावदुम फिथा फानना जानायनि हौवा नाजिबदाङा होथारगोन आं मानसिफोरखौ मा जाबावगोनलै बे हिनजाव सासेजों सैमा बांग्राफोरबायदि सैमा बुन्दाफोरबायदि बेफोरबायदि जानाय बुस्थुखौ सैमाफोरासो नायो होगौबा जमबाय थायो नोंबो बिदि सैमाफोरबायदि जमगासिनो नामा थोद जों बे जायगायाव जिरायफैबाय थाखायोमोन नोंसो जोंनि जायगाखौ सेनानै लाफैबाय बै फिथा बेफारियासो मिन्थिसिगोनदां हांग्रि मन्दिलानि न'आ बहा ओइ फिथा बेफारि ओइ मा फिथा बेफारिहाय आंनि नामा फिथा बेफारि नङाथ' हाफांसो आच्छा हांग्रि मन्दिरनि न'आ बहालै नै आंनि खर'आव साला हांग्रि मन्दिरनि एड्रेसखौसो बिदों दा माने आं बावगारबायलै आं बेयाव लावदुम फिथा दखानसो होदों मिथिबाय मानसिफोरनि एड्रेस खिन्थाथिंनो थाखाय नङा पस्ट अफिसाव थांनो थां मा जालायखोब्रा सन्थला माबालै नोंथां हांग्रि मन्दिरनि न'आव थांगौमोनलै आङो बेनिखायनो सोंदोंमोनलां थोद आंबो बारा मोजां मिन्थियालै अमा राजानाव सों मा अमा राजा मिन्थिगोन नामा हांग्रि मन्दिरनि न'खौ मा नों मिन्थिया जानांगौ जाखो गावनि हिनजावनि न'खौलाय हिनजाव सोरनि हिनजाव ओइ सन्थला मा जादों नोंलाय ना लोंब्रेसोनासो दं मानसियालाय मोलेनिखायनोथ' हांग्रि मन्दिरनि न'आव थांनो नागिरदोंब्रा बिसोर जौ फानोना नोंहालाय मैगं दखानालाय मा जाखो नोंना ओइ मा मैगं फानलाबायनांगौ जाखोब्रा जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौआव खिन्थालाय हांग्रि मन्दिरनि न'आ बहाथिं हांग्रि मन्दिरा सेरेब फानहाय मा जौ फाना मानो फाना जानांगौब्रा आंबा लोंहैबाय थायो हांग्रि मन्दिरमोननाव जौ सेयो हांग्रि मन्दिरालाय बिमा बिफानि न'आवसो फानो दा
बेयावथ' फानाना दा हाबा जाखांनानैलाय बहाथो फाननांगौ जाखो बेलाय मा हांग्रि मोनदिया हाबा जाबाय आयौ खरालाय मायाव दं नोंनालाय थै बांद्राय लोंब्रेनानै माथायानो जालालै बेना मोजाङै हमना जाहाथे गुदुंथार थां बैयाव जिरायनानै जाहैथां जायखिजाया न'खौल' खोन्थाहरदोलै हांग्रि मोनदिमोननि न'आ बहा दे खोन्था माथो सन्थ'लाङादैसोलै नोंसानि बिमाखौनो नागिरगासिनो दङलै बियो बोरै जाखोलै खोथालाय मा जाहायखौल' नागिरबाय थायोलै फिसा हौवा नों हांग्रि मोनदिमोननि न'खौ सिनायोना मानसिलाय आंखौ आनजादसो नायदों नामाब्रा मा होनो होननानै आंबो आनजाद लागोनलै बिदिबा सिनायो हांग्रि मोनदिमोननि न'खौबा सिनायथ' आरो हामालै फिसा जौ फेनाय मानसिफोरजों बिदि जाफानो हामा जेबो साननाङालै नों नारजि आदै जेबो साननाङा आं दङ बेखौ थिग खालामनायाव थाङोबा हांग्रि मोनदिमोननि न'आव आं लानानै थांनोसै थुदो थांगोनथ' आरो बिदिबालाय होनबा आंनो खिथौ माथो अमा राजानि बायदि थारलै बेनाबो आखला मोजांखौनो मोनदों आं बांद्राय जौ फेनानै बेयाव बावग्रा हुदा जादों बेयाव बेनिखायनो जौ लोंनाङानो मानसिफोरा जौ लोंबाथाय थाब थाबनो दिमागफोरा गाज्रि जायो याददासफोरा थाब थाब थांलाबायो आंथ' लोंखायानो माथो सिरिथा नों नारजि बिदां लोंबाथाय हाफां बेमार जादों होननानै मालाय सिख्लाफोरखौनो एदाव हैग्रा हाफां होननानै मालाय सिख्लाफोरखौ जंखाय हैग्रा लासियाबो बोरैबा हाफां बेमार जाफ्लानानै मालाय हिनजावफोरखौ एदावनो मोनगौबासो एदाव हैखायोदां दाउद हाफां मा गोदाव सोराव बुंबाय थायोलै नोङो जौ लोंफ्ला लोंफ्ले हाफां बेमार जाफ्ला जाफ्ले मालाय हिनजावफोरखौ जि एदावदों सोमजिजोंबो जि मेने मुनि बेजोंबो जि साव साथां होनलायलायदों आरोना र' आंबो जौ लोंगोन एबारनिफ्राय जौ लोंनानै जौ फाग्लि जागोन आंबो मा होनबावगोन आरो आं नोंखौ जेबो दा होनदों नारजिबदां खुगायाव प्लास्टार लगायनानै आंनि फिथा सावनायखौ नायबाय था देलै बेखौनो मावनोसै आं आच्छा बेटा हांग्रि मोनदिमोननि न'आ बेसेबां गोजान दंबावो आंनि उनल' फैबाय थाब्रा आच्छा बेटा हांग्रि मोनदिखौ नों माबोरै सिनायो सिनायोब्रा हांग्रि मोनदिखौ सिनायो आंबो नोंलाय बोरै सिनायो हांग्रि मोनदिखौ हा गोसोनि कानेक्सन दं गोसोनि मालाय गोसो थैयो नामाब्रा थोद हामा बेफोरबायदि खोथा बुंनो फरायफुनाय गथ'फ्रा हामा दे बुंब्रा दे बुं आंबो खोन्थायाना दे आंनोल' खोन्थाना मा होनना खोन्थानो आं नोंनो गोसोनि खोथाफोरखौ थाब थाब होनना लानांगौनो नङाबा समान नेबाय थायानोलै नों थिगखौनो बुंदोंलै फिसा र' आं लाइजामखौनो गांसे लिरना हरनोसै नामा नों हांग्रि मोनदिनो हैथां दै जायो आं हैगोन हैनाया आं दं दानो लिरखादो नामा आं हैखानोसै बहि कलमबो गैया माथो बहि कलमालाय र' आं लायना होफैनि थाब फैदे देखो आंनि कामाल इउ गया इउ आया साबास बेटा साबास हर आं लाइजामखौ लिरनोसै